अन्थाव बायथावनो रावनिबो गथ' नङा दे बियो सोरबा नांगौब्ला बे गथ'खौ बेबायदि गारना थांनाय नङामोन बे बस्ता सायाव नांखाला बे गथ'खौ रावनोबो बेनिखायनो बेबायदि गालांदों आयौ फिसा अन्थाव बायथावनो आं लाना थांसै नोंखौथ' सना गोनांथि थानायब्ला गथ'खौ बेबायदि गारना थांगौमोन आरो बे गथ'खौ नांखाला बेनिखायनो बेबायदि गारना थांदों आंनो लाना थांसै दाना आयौ बेसेरा अन्थावथावनो उन्दुथारदों बेसेराया बेसेराना बेसेरि जेनेबा हिन्जावसाना हौवासाबा जायखिजाया गथ' आरो लाना थांसै आं थौ आयौ आव जोंहानाव नोङो आरामसे थानो हागोन बेबायदि लामायाव थानाङा नोङो जोंहानाव थांब्ला आरामसे बिसना गिदिराव दोनगोन आं नोंखौ बेबायदि बस्थायाव दोना आं नोंखौ लामा गेजेराव सोर बेबायदि गालांखौ आयौ आंनि फिसाया दे जेबो नङा दे आंनो लाना थांसै नोंखौ ओरैनोबाबो गथ' गैखाया आंहा नोंखौनो खांसिगोन आंहा आले थौ जना थौ आबा शिलं बेरायहैनायालाय अबावथो होननाय फट'फोरखौ नायनि नोंना मबाइलाव दंना गैया हले आं नायनो लुगैसिदों माबायदि शिलं बुंबायसो थायो मानसिफोरा आंबो थांनोनो मोनाखै हरलाय नायनि आङो माबा आयै ओइ लोगो सासेया DSLR लांदोंमोन ना ओइ मबाइलखौ बेबायदि बख'नायानो जायासै माने सेल्फिबो लानाय जायासै फट'बो खेबनायानो जायासै बे लोगोनियावसो दंजोबो DSLR आवसो थिखांदों ना आयै दाना जुगा DSLR निसो ना मबाइलाव बारा फट' खेबनाय जाखाया आं बेखायनो आरो आं ओरैनोबो बारा इन्टारेस्ट गैखाया फट' खेबनायफोराव नाथाय माबायावसो दंखायो DSLR आवसो दङ आंलाय माथो आबा दङबा नायगोन सानदोंमोन आरो बेनोथ' आंबो देखायखागौमोन माने गैयाना दा देखायगोन दि उनाव DSLR आवसो दं नालाय लोगोआसो लाना थांदों ना दा आरो लोगोआ माने अबावबा थांदों माने जायगायाव गैया बेयो उनाव दिहुनना होगोन होनना बुंदों उनाव नायसिगोन उनाव लाबोबानो जाबाय मबाइलाव सोना लाबानो जाबाय आं नायगोन है माबा नोंबो मा फट'नि बाथ्रा रायज्लायगासिनो आं बुंदोंमोन ना नोंनो माबा बानाय होननानै दाबखौ फ्रिजआव दोनदोंमोन ना बेनिफ्राय आङो आइसक्रिम होनानै माने आइस होनानै लोंगोन होननानै बुंनाया बानायदों नोङो बे आइसआ दंना गैयाथाय थांनाय जल्दि खालाय माने आं बिराद गरम मोनथारदों लोंगौमोन आं र' आं नायहैनि जेन थेन खारग'बाय मा बुंदों मानो जालायदोंमोन आङो नंखाय बुङै आंबो नंखाय खोथाफोरा खुगायाव थाब फैग्रा जामारबाय दे थगायसुलाफ्रा बेबायदिनो थगायमारो खोमा थाबनो थगायनाय खोथाफोरा खुगायाव फैयो आंबो नंखाय बुङै एसे थगायनो रोंग्रा जाबाय आंबो नंखाय बुंनो रोंग्रा जाबाय मा खालायनाय सरि नंखाय बुङोब्लाबो जायाना लाइफआव नंखाय बुंनो गोनां जायो आरो गेजेर उफाय गैया बुङा सानब्लाबो माने बुंनांगौनि गोनांथि फैयो आं मिथिगौ लैथोनि सिगाङाव आंनि खोथाखौ नोंनो लागायनानै होदों नङाब्ला गुबुन मानसि रावबो गैया नोंनो लागायदों नोंनो कुटिनि मा नों एसेबां खाब्रां राव आंखौ मानो बेबायदि बुंबाय थाग्रा जाखो आं मा बुंखो आं मा लागायखो खाब्रां राव खोनासंनो गोसो गैयाबा मोजाङै थानांगौ मिथिबाय जानला मोनला खोथाफोरखौ मानो लागायदों नोंलाय आं सोरखौ मोजां मोना आंनि मबाइलाव मा मेसेज फैया नोंलाय लैथोनि सिगाङाव खोन्थानो गोनां मा दरखारखाय आंनिसो गोसो आं जायखौ मोजां मोना नोंलाय मोजां गाज्रि बिसोरखौ सायख'बाय थानो नोंलाय मा दरखार सोरखौ मा सायख'नांगौ जाखो नोंलाय नोङो नोंनि लाइफखौ नोंनि बायदि जा नोंखौ माबा होनदों नामा सेंग्राफोरजों बेरायथिंबाय थायो सेंग्राफोरजों सिथाबथिंबाय थायो नोंखौ माबा होनदों नामा आङो मा बुंदों नोङो मा सेंग्राफोरजों सिथाबथिंबाय थांदों आङो सिथाबाखै मिथिनाबाबो मिन्थि बिदि दा देखायसै हाबिना मिथिबाय आदा गैखाय नों जि बेसे मा सोरजों मा खालायगासिनो मिथिया नामा आङो आदाया गोजानाव थानायखाय आदाखौ थगायदों नोङो आदाखौ फोथायनो खालायदों मा जानला मोनला खोथा बुंदों नोङो सिखिरि खुगाखौ एसे हमथानानै खोथा बुं खुगायाव जा फैदों बेखौनो दा मिथिखा मिथिबाय आंनि खोथाखौ लागाय बुंनो हागौ दा गावनिखौ बुंनायखौ लासि मोनदों नामा नाय सिखिरि मोजां सेंग्राखौ मोजां मोनब्ला मोजाङै थानो मोनगोन आरो गाज्रि सेंग्राखौ मोजां मोनब्ला फस्थायनांगोन मिथिबाय बाधे नोंनि डायलग मोजां सेंग्रा मोनबा मोजां थागोन गाज्रि सेंग्रा मोनबा गाज्रि मोनगोन मा मिथिगौ नोंलाय सोर मोजां सोर गाज्रि सोरखौ बुंफैदों नोंलाय गाज्रि होननानै थारमाने आं दा जाय सेंग्राजों रायज्लायो जाय सेंग्राजों आं मोजां मोननाय बे थारमाने मा गाज्रि नामा नों अबाव मिथिगौ गाज्रि होननानै आरो मोनसे खोथा बुजिनो मोनाखै नों मानो इन्टारप्रेट खालायो लाइफफोराव नोंहा मा दरखार आं सोरखौ मोजां मोनो सोरजों रायज्लायो आंनि गोसो नेक्स्ट टाइम जा खालायबाय बुंखाबाय खिन्थु नेक्स्ट टाइम आरो जुदि आं जायजों रायज्लायो आं जायजों जा रिलेसन दङ बिनि खोथा जुदि नोङो सोरनिबा सिगाङाव बेबायदि रागाय बुंबाव खिन्थु खोथाया खिन्थु गाज्रि जागोन दे मोनथिखा खिन्थु आं मिथिगौ आंनि मोजां मोननाय आं लाइक खालायग्रा सेंग्रा सोर मोजां सोर गाज्रि आं केरेक्टार मिथिखागौ मिथिबाय नों केरेक्टार सार्टिफिकेट दिहुननो फैनाङा बेयाव खोनादों सिखिरि आं मोजांनि थाखायसो बुंदों आं गावनो नुदों आं बेनिखायसो बेखौ डान्स रोङो आं बेबायदि बुंदों आं गुबुन सिख्लाफोर सिन्था ननसेन्स जानला मोनला खोथा दामसिखा मिथिबाय जानला मोनला खोथा बुंनाङा आं मिथिगौ मिथिबायना नोंखौ मिथिगौ नों माबायदि मानसि खोथा लागायनो फैनाङा बेयाव मेगन सादों नोङो मेगन सादों आं नोंनि मोजांनि थाखायसो बुंदों सिखिरि आं नोंखौ मानो मेगन सानो नों आंनि बिनानाव बायदिसो आंनि हौवानि नों बिनानाव बाधो नोंनि डायलग नों माने मेगन सादों मिथिगौ आङो गावनिया थांबायना गावनिया थांबाय बारहुंखाया थांबाय
जिमायानो जा मोजाङानो जा नेक्स्ट टाइम आंखौ बेबायदि आखाइ दा थिखांसै हाबिरा मिथिबाय आखाइ आंहाबो दोङो मिथिबायना आखाइ सेफायना होजागोन आंनो सिखिरि एसेबां गाज्रि सानो बियो सिखिरि एसेबां गाज्रि सानो गावनि बिबाजैनि खोथा बे बारहुंखाजों आंखौ जरायदों बियो एसेबां गाज्रि साननायनि सिगां गोसोआव खेबसेबो फैया नामा बे खोथाखौ मानो बुंदों मानो बुंनांगौ बेबोथ' न'निनो मानसि गावनि आंनि बागै बेबायदि सानो बियो बारहुंखाजों एसेबां गाज्रि खोथाया बिनि गोसोआव माबायदि फैनो हागौ जोंलाय माथो बेफोरखौ सानानो मानसिफोरा एसेबां गाज्रि गोसोनि माबायदि जानो हागौ एसेबां गाज्रि खोथा गोसोआव सिखोमानानै लाखिमायो माने एसे गाज्रि सानो छी आंखौ बारहुंखाजों बेबायदि सानदों आंनो साननानै माबोरैबा मोनखांलायलांबाय आङो बारहुंखाजों बेबायदि सानदों सिखिरिनि गोसोआ एसेबां गुबुंले गाज्रि गोसोनि नङामोन बे दानसोरांजों दायै सिखिरियाबो दानसोरां बायदि जालांबाय गाज्रि मानसिजों थाफाब्ला गाज्रि जामारो खोमा मानसिफोरनि साननाय हनायफोरा माब्लादि थांगोन बे दानसोराङा जोंहानि न'निफ्राय बे फैनायनिफ्रायनो माबोरैबा नांज्लायखौनो जागासिनो न'आव दासो गोसोखौ एसे गोजोननाय मोनबाय आङो खदाव बुंदों आं साननै उनाव रिहा जागोन होननानै आंहा बेयाव जेबो गोरोन्थि गैया होननानै सिम्पोल नोंनि थाखायनो आं जेलावबो फैबाय आरो नोंनि थाखायनो आं जेलनिफ्रायबो गसिगोन नाथाय जेलनिफ्रायदि गसिगोन नों आंखौ मदद खालायनानै गाज्रियानो खालायबाय जायखियानो जाया मानो आं नोंनि थाखाय दिनै जेलनिफ्राय गसिगोन जा गगोन आं नोंखौ जिना हाराम खालायगोन आङो हारामि हिन्जाव नोंनि जिना हाराम खालायगोन आं नोंखौ सुख सान्ति थानो होआ आं सेकेन्ड आं जेलाव थादोंदि बिनि हिसाबखौ लागोन आं दा न'आव थांनानै आंहा गिबि खामानियानो जाबाय नाटक माने फावथिना बै फिसाखौ बै पाप्पिनि फिसा हिन्जावखौ आंनिफ्राय गदों होननानै बुंदों नाथाय आंनिफ्राय जोनोम जाखायाखै बे गथ'आ जायखियानो जाया मानो बै न'आव थांनानै बै गथ'खौ अननानै देखायग्रोनांगोन आं गोसो गैयाबाबो बिसोरनि मेगन सिगाङाव गाइखेर दौना देखायनांगोन अब्लासो बिसोर आंखौ फोथायगोन आं जि बिनिनो बिमा आरो आं जि बिखौ गनायबाय होननानै बि खामानियानो आंना बेनो बे गथ'आनो बिनि उनाव जेब्ला बयबो फोथायगोन आंखौ बे गथ'खौ अनो गाइखेरबो दौवो गावनि फिसा सानबाय होननानै अब्ला बेनि उनाव साननैसोनि उनाव बे गथ'खौबो आं गोजान खालायगोन आंनि जिउनिफ्राय दिम्पोल आरो बे गथ' बिसोर सानैखौबो आंनि जिउनिफ्राय गोजान खालायगोन नेनानै था मिस दिम्पोल नेनानै था थांगासिनो नोंनि सुनि ग्रहआ आगान होगासिनो न'आव थांनानै just wait and watch हेलो आप राधाई बोरो बोल रहे हैं ना हाँ जी मैं राधाई बोरो बोल रहा हूँ जी हमें बड़े अफसोस से बोलना पड़ रहा है कि आपका बेटा गुठाल बोरो अब नहीं रहा वो शहीद हो गए क्या बोल रहे हैं आप जी सर आपका बेटा शहीद हो गया लेकिन अब तक हमें गुठाल बोरो का डेड बॉडी नहीं मिला है तो हमें खेद है अफसोस है कि हम आपके बेटे का डेड बॉडी पहुंचा नहीं सके आप तक पहुंचा नहीं पाए उसके लिए हम माफ़ी चाहते हैं आपसे क्या ये आप क्या बोल रहे हैं ये क्या डेड बॉडी क्या गुठाल नहीं रहा मतलब ये कैसे हो गया ये और आप लोग अभी बता रहे हैं ये क्या कैसे हो गया मेरा बेटा नहीं मर सकता वो जिंदा है नहीं आप लोग को कुछ गलती हो गया होगा ऐसा नहीं है मेरा बेटा नहीं मर सकता नहीं वो शहीद नहीं होगा वो जिंदा है अभी आप लोग ढूंढो उसे ऐसा कुछ नहीं होगा अगर आप लोग को डेड बॉडी नहीं मिला है ना तो मेरा बेटा जिंदा है अभी तक मेरा बेटा जिंदा है अभी नहीं मरा है आप प्लीज ढूंढिए ना उसे गुठाल आबा नों बेबायदि थैनो हाया नों बेबायदिथ' जानो हाथारा आं फोथायाखै नों थैनो हाया आबा नों जोंफोरखौ गारनानै बेबायदि थैनो हाया बे नंखाय हाबा गुठाल नों जोंखौ बेबायदि गारना थांनो हाया थैयाखै नोङो आरो नोंनि डेड बडिखौबो मोनाखै होनदों
बेनि थाखाय आं नोंखौ बे संसाराव लाबाखैमोन नोंखौ थैनो थाखाय फुस्लानो थाखाय आं नोंखौ बे संसाराव लाबाखैमोन आङो आबा नों थैनो हाया नों थैयाखै आं मिथिगौ नों दङ नों थांनानै दङ नों थैयाखै मा जाजोबखो बेखौनो मा जाजोबखो आबा फैफिन आबा नों थैनो हाया आबा नोंखौ थांनो होखायाखैमोन आं बे साख्रियाव आबा मा जाखो बे बोरायालाय मानो खाफाल हमनानै थाखो दादै मा जाखो दादै दानसोरा गैला नों दे गासैबो गासैबो फोजोबजोब्बाय फिनिश जाजोब्बाय गासैबो जोबजोब्बाय जेबो गैला संसाराव नों गुथाला साख्रियाव थांनाया गुथाला गैलानो थैबाय होननानै खिन्थाहरदों बिसोरनि साख्रि ओजों गोजौनिफ्राय खिन्थाहरदों गुथाला गैला थैबाय डेड बडिखौ मोनाखै नाथाय होननानै थैयो नामा बेबायदि मानसिया बिसोर बेबायदि खिन्थाहरदों थैबाय होननानै आं फोथायाखै दानसोरां बिदि थैनो हाया आंनि फिसाया थैबाय ग्रेट बेथ' आंनि थाखाय मोजां ब्रेकिं निउज आंथ' मोजांसो मोनदों नोंनि फिसाया थैनायखाय हाबसे लोंहैनांगोन आं दा मा बेबायदि बुंदों दादै बेबायदि नङा दादै मा थैलाबायनो आदा गुथालालाय थैयाखै आं दा न'आव माबायदि खिन्थानो बिमानो आरो आं हाबिलानो मा होननानै खिन्थागोन खिन्था जेरैबायदि खिन्था आंनि थाखायथ' मोसानायनि रंजानायनि सान नोंनि फिसालाया थैनायखौनो मोजां मोनखाबाय आङो थैथों बियो दा फैफिनसैखा बिनि डेड बडियाबो फैफिननाङा आंसो बे न'खराव फिसाला जाना थासिगोन दानियाबा बाराबा गाबनाङा दादै गाबनाङा धैर्य बेबायदि माने बिसोर नंखायबो बुंनो हानाय ना मिस्टेकबो जानो हानाय आदा गुथाल नङिखौनो नंगौबो बुंनो हानाय बेबायदि नङाथ' जों गोजाननि खोथाखौ बेबायदि फोथायनो हाया रानि नै आं दासो सफैबाय एसे गोबाव जाबाय आंना फैना रानि दे थारमाने मा जादों मिथिबायना रानि बै खाथिनि दखानिया आंनो नै जाग्रा बुस्थु हरदों एसे बिसिना फुजा दंमोन दखानाव बेनिफ्राय नै आंनो मायबा एसे जानो हरबाय जानोसै आं जिरायनानै दे नों उन्दुनानै दंना सिरि मोन्दों रानि आयदाखि नोंथ' जानोबो हाया दा बिखौ आंसो जानांगोन माने नोंथ' उन्दै गथ'ना बेबायदिफोरखौ जानो हाया नाथाय नों दांना नायनो हागोन दे आं नोंखौ दांना नायनो होगोन मोनजायाबाबो दे रानि नों सिरि मोन्दोंना नों उन्दुलांदों खोमा दे हेलै अबाव मानसिया अबाव होनलाय रानि आयदाखि रानि आयदाखि नानि रानिखौ मा दांग्रोना मोनाखै आं रानि अबाव नों रानि आयदाखि रानिया गैला आयदाखि रानि खाथिफोराव दं नामा रानि अबाव थांखो नों रानि आयदाखि अबाव थांखो सोर लांखो नोंखौ रानि जेरावबो गैया माथो आयदाखि सोर अबाव लांखो आयदाखिखौ बेनिफ्राय सोरबा थिखांनानै लांबाय आयदाखिखौ आं मिथिगौ रानिखौ बेबायदि हारसिं नुनानै सोरबा थिखांना लांबाय नाथाय सोर लांखौ बिखौ मोजां मानसियासो लांखौ ना गाज्रि मानसियासो लांखौ सोरबा गाज्रि मानसियासो लाङाखैथ' आं बेबायदियाव गोबां आं आगोल खोनानाय मोन्दोंमोन गथ'फोरखौ फानहैयो होननानै अबाव मा खालामदों आङो रानिखौ सोरबा लांबायसो खोमा फाननो आं दा अबाव नागिरना मोननांगौ आयदाखि रानि आं अबाव नोंखौ नागिरना मोनफिननांगौ खाना मानसिया अबाव नोंखौ नागिरहैनो आङो रानि आयदाखि आं मानो मोननांगौ नोंखौ आं मोननो नामोन
आं मोननायखायनो नोंना बेबायदि जाबाय आलाय सिलाय जेरावबो नोंखौ आङो सुगोनो हायासै जेरावबो प्रब्लेम खालायबाय आं नोंखौ दाखालि आं नोंखौ मोननो नामोन मालाय दाखालि बावै दैयाव सोरबा लोगो मोनगौमोन खोमा सोरबा नुगौमोन मन्दिराव थांनाय मानसिया सोरबा नोंखौ लानानै थांगौमोन सोरजोंबा थांनायब्ला नोंहा बेबायदि एसेबां गाज्रि जानायानो नङामोन खोमा आं लाबोनायखायनो जाबाय दाखालि अखायाव सिजाना जेनथेन बासिबाय आरो दिनै दा सोर लांगौ सोरबा गाज्रि मानसियासो लांगौ ना मायो फाननो आयराखि आं सासे मोजां मानसि नङा आं मोजां मानसि नङा बेनिखायनो आंखौ बिमायाबो सैया आंहा रावबो गैया दिनै आंहा रावबो गैया आं मोजां मानसि नङैखायनो आंहा दिनै रावबो गैया आंजों न'नि मानसि थानाबो दिनै रावबो गैया आंहा बिफा दङ नाथाय बिफायाबो गैया बिमा दङ बिमायाबो गैया गासैबो न'खर फेमिलि दङ नाथाय आंहा दिनै रावबो गैया बेनिखायनो बे पापि मानसिनिखायनो आंनो पापि आंनि थाखायनो आंनो गाज्रि मानसि आंनो गथ'आ अबाव थांखो मानो हासुनो थांनांगौ आं हासुनायावथ' लांफानो हागौमोन बिखौ मानो लांफादों आं हासुनायाव बिखौ मानो लांफादों आं हासुनायाव मानो हारसिं गालांनाय आं माबोरै एसेबां आनरेसपनसिबोल जानो हागौ सासे गोरलै गथ'खौ आं मानो बेबायदि लामायाव गारलांनाय मानो गारलांनाय आं बेबायदि लामायाव आं लांफानोथ' नांगौमोन ना मानो आंनि खर'आव फैदि बे खोथाया बे गोरलै गथ'खौदि आं बेबायदि लामायाव हारसिं गालांनाङा होननानै मानो गालांफ्लांनाय आङो मानो